खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसिनि एमसिएलए बिथां मुनमुन ब्रह्मआ गोख्रों बाथ्राजों इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथां मुनमुन ब्रह्मआ बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि दोलो माने बिटिसिखौ लोरबां खालामग्रा दुर्बल खालामग्रा मोनसे राजखान्थि हान्जा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। जिहेतु इउपिपिएल माने बिटिसि दुर्बल करिब बिसोरे एटा पलिटिकल पार्टी। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बिटिसिखौ लोरबां आरो दुर्बल खालामग्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। बे समाव खाम्फा बरगयारि बिथांखौबो बे राजखान्थि हान्जायाव थांनायनि सायाव बिथाङा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थांनाय माने बे समाव खाम्फा बरगयारियाबो इउपिपिएल राजखान्थि हान्जा बायदि थामहिनबा बे समाव बिटिसिखौ धंस खालामनाय बिटिसिखौ लोरबां खालामनाय फारसे थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। खाम्फा बरगयारिये बिटिसिखौ दुर्बल करिबर कारणे इउपिपिएल योगदान करिसे आरो बिथाङा मिजिं खालामदों बिथाङा आसा खालामदों जे फैगौ 2025 इं मायथाइयाव बिटिसिखौ बा बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानानै बिपिएफ सोरखार फैगोनखौ बिथाङा बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिदों जे फैगौ 2025 इं मायथाइयाव बिटिसिआव पावाराव फैनानै आरोबाव गोहो गोरासिन खालामगोन काउन्सिलखौ होननानै बाथ्रा बुंथिदों मुनमुन ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे 2025 इं मायथाइयाव जे बिटिसिआव बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव देरहासारगोन आरो देरहासार जानानै 25 बोसोरनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया राजत्व खालामगोन थामहिनबा खुंथायाव थागोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। बिथाङा बुंथिदों जे बे समाव 25 बोसोरनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैगौ समाव सोरखार सालायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। 2025 निफ्राय जागायगोन आरो फैगौ 25 बोसोर बिपिएफ राजखान्थि हान्जायानो बे समाव सरकार दाबाय थागोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा माने बिटिसिखौ दुर्बल खालामग्रा हान्जा राजखान्थि हान्जा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिसिआव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे हान्जाया बिटिसिखौ दुर्बल खालामग्रा राजखान्थि हान्जा नामा बे मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय। थारैनो बे समाव मुनमुन ब्रह्म बिथाङा बे समाव खाम्फा बरगयारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा थांनाय बे थांनाय बाथ्राखौबो लानानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाखौ नागारनानै एबा गारनानै थांनायनि सायावबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोन गैयि बा थांनाय बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों जे बे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा जाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोख्रों मोनसे राजखान्थि हान्जा आरो बे समाव बिथांमोना थांनाया मोनसे जाथावना नङामोन थामहिनबा दुखुनांथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मुनमुन ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे फैगौ 2025 इं मायथाइयाव बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया देरहासारगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों आरो 25 बोसोरनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसिआव सासन खालामगोन आरो बिटिसिखौ आरोबाव गोख्रोंसिन काउन्सिल खालामगोन होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोन्दों बिपिएफৰ ফালৰ পৰা আৰু সকলো বিটিচিবাসী বা সকলো পৰ্বতজোৰা ৰাইজক লৈ কৰ্মত পৰা চৰকাৰখনে অগণতান্ত্ৰিক চৰকাৰ বুলি কৈছে আপুনি এইটো কিমান দূৰ যুক্তিসংগত? প্ৰমোদ বড়ো এজন অগণতান্ত্ৰিক ব্যক্তি গণতান্ত্ৰিকভাৱে নিৰ্ধাৰিত আৰু গণতান্ত্ৰিকভাৱে সৃষ্টি হোৱা বিটিএডি এৰিয়াখন চূৰ্ণ বিচূৰ্ণ কৰিবৰ কাৰণে অপচেষ্টা চলাই আছে বিটিআৰ চুক্তিৰ জৰিয়তে। এইবাৰ আমি সেইটোৰ কাৰণে আজিৰ দিনত আমি সকলোৱে বিপিএফ হৈ পেলাই আমি সকলোৱে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছোঁ যে
BTADৰ ইলেকশ্যনটো এইবাৰ আমি BTCক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে সকলো BPF আৰু BTCবাসী ৰাইজে একত্ৰিত হৈ পেলাই BPFক জিন্দাবাদ কৰাব আৰু BTC চৰকাৰটো আমি শক্তিশালী ৰূপত আকৌ আগুৱাই লৈ যাম শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত। এইকেইদিনত দেখা পাই আছে BPFৰ ভাগা নেতাবিলাক UPPLত মানে বাগৰি আছে, এই ক্ষেত্ৰত কি ক'ব? খাম্পাদাৰ লগতে আৰু কেইবাজনো যদি গৈছে সেইটো বহুত আনফৰ্চুনেট। ইহঁতে ব্যক্তিগত প্ৰমোদ বড়ো যেনেকৈ UPPL দলটো ব্যক্তিগত স্বাৰ্থ সিদ্ধিৰ কাৰণে BTCক অগণতান্ত্ৰিকভাৱে অসুৰক্ষিত কৰিবৰ কাৰণে BTCক দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে UPPLৰ যি মিছন সেইটো মিছনত খাম্পা বৰগোহাঞিৰ নিচিনা BTC চুক্তিকাৰী এজনে গৈ চামিল হোৱাটো বহুত নিন্দনীয়। খাম্পা বৰগোহাঞিৰ এইটো চিন্তা চৰ্চা বা এইটো জইনিংটো BPFৰ পৰা ওলাই যোৱাটো আমি এইটোহে ভাবিম যে খাম্পা বৰগোহাঞিয়ে BTCখন দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে UPPLত যোগদান কৰিছে, যিহেতু UPPL মানেই BTCক দুৰ্বল কৰিব বিচৰা এটা পলিটিকেল পাৰ্টি। অনাগত দিনত BPF নিশ্চিন্ন হৈ যাব লাগে, সেইটো দাবী কৰি আছে। অনাগত দিনত BPFৰ পতাকা আৰু উত্থান হ'ব আৰু BPF এইবাৰ 2025ত ইলেকশ্যন জিকাৰ লগে লগে এনাডাৰ 25 বছৰৰ কাৰণে 25 বছৰৰ কাৰণে BPF শক্তিশালী হৈ থাকিব আৰু BTCবাসী ৰাইজক BTADৰ পৰিসীমাৰ ভিতৰত থকা BTCবাসী ৰাইজক শান্তি সুৰক্ষিত আৰু উন্নতি কৰিব। BTC কাউন্সিল দপে আগুৱাই যাব আৰু সারা ভাৰতৰ ভিতৰত 6 শিডিউল কাউন্সিল এখন শক্তিশালী ৰূপত প্ৰতিষ্ঠা কৰিব।